खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोफोर दिनैनि खोथायानो जाबाय मोदायनि लोगोफोर मोदायजों मानसिजों बुलायलायनाय सोरनावबा मोदाय हाबनाय बायदिसिना जाथाय जागासिनो दं जोंनि बे बर'फोरनि गेजेराव। अके लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना माखासे आब'नि रेकर्डिं हरनाय बेखौ खोनासंग्रोदो। बे रेकर्डखौ भिडिअ'आव लगायदेरफा फंबाय। आं सनितपुर डिस्ट्रिक्टनि आंनि फिसाया सरकारि हस्पिटालाव साखरि मावोमोन, दा रिटायार जाबाय। आं मा होनना फोरमायनो जादों, मानोना गोबां मानसिफोरानो नंखायसो सानगोन। जोंहानि न' खाथियाव औवा बागान दं, 2-3 बिगासो जागोन। आंनि फिसाया हर गेजेरनि 2-3 बाजियाव सिखारनानै बे औवा बागानाव जेब्लायबो थाङो। थांनानै फुंनि 5-6 बाजिसोआव न'आव ओंखारफैयोमोन। खालि बिदिनो बेखौ थांबाय थानाय नुनानै आं एसे सन्देह जानानै जोंहानि आइजों माने आंनि फिसायनि बिमाजों जों सानैबो सिरि सिरि नायखोमाहैदोंमोन। बेखौ नायखोमाहैनाय समाव बेयो औवा बागानाव हारसिंनो थांनानै गिबियाव जग्रोदों। बेयो जखांनानै उनाव उथिखांनानै थिगसे बुलाबायबाय, हारसिंनो बुलायलायगासिनो, माने सोरजोंबा बुलायनाय बायदि बुलायनानै जों माथो होबाय, माथो होबाबो माथो होआ, बुलायनाय माने मोदायजों बुलायगासिनो बेयो। अजा माने फाहामनो हाग्रा तान्त्रिकफोर दंबा खबर हो एसे। ओंखाम दै जाया जालांदों, मानसिया हामब्लेजोब्बाय। एसे बिदिनो रायलायबाङा जायो, माबा माबि सोंबाबो बुंनो रोङा जेबो। बे जाथायानो जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरतला होननाय गामियाव जादों आरोना बे जाथाया लोगोफोर। बे आब'नि फिसाया सानफ्रामबो मोदायजों बुलायहैयो। सानफ्रामबो नङा दिसुन, मास मोनसेयाव खनसे बा मास मोनसेयाव खनथाम गाहाम जायो बे जाथाया लोगोफोर। हर गेजेरनि 2 बाजि बा 3 बाजिनि गेजेराव सिखारनानै हाग्रायाव थाङो। हाग्रा माने गावसोरनि न' खाथियाव मोनसे बारि दं, बे बारियाव औवा बागान दं लोगोफोर। बे औवा बागानाव फैनानै मोदायजों बुलायलायबाय थायो। आरो नोंथांमोना फोथायाब्ला नोंथांमोना आं मोनसे क्लिप देखायनि, बेखौ नायनानै नोंथांमोना फोथायनो बागौ। बे जाबाय मोदाय हाबजानाय मानसि लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। नै खोमा होलाय, इसोरनि बाथ्रा खोमा होलाय, थाबनो खोमा हो। सिरि था, इसोरनि बाथ्राखौ खोनासं। नाजारि सैतान नोरोखनि नों सोरगोनिफ्राय गाख्लाय हरजानाय दुष्ट सैतान लाजिरोङै नोंहा जायगा गैया। नोंबो बे इसोरनि फिसाजोखौ मानो बेबायदि नासयनो सानदों? इसोरनि फिसाजोखौ मानो नासयनो सानदों नोङो? लाजिरोङै नोंखौ हुकुम होदों। नोंथांमोना सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरजायो। सोरबाफोर पुजारिनि जायगा मिथिगौब्ला, सोरबाफोर अजाफोरनि जायगा मिथिगौब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हायो लोगोफोर। दिनैनि बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाहैबाय जों दिनै पुजारि नागिरदों आरो अजा नागिरदों लोगोफोर। गिदिर पुजारि आरो गिदिर अजा जों नागिरदों बे दिनैनि भिडिअनि गेजेरजों। बे आब'खौ आं होन्दोंमोन आरोना भिडिअखौ बानायला नामा आब' होननानै, मानसिफोरा मिनिगोनसो होननानै। नाथाय आब'आ गोबां दुखु लोगोफोर, बेनिखायनो आङो दिनैनि बे भिडिअखौ आब'नि थाखाय बानायनानै होनाय जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना मिथियो आरो नोंथांमोना फोथायाबा नोंथांमोननि गोसोसै। जायखिजाया आं एसे फोथायनाय मोन्दों आरो एसे फोथायनोबो गोब्राब मोन्दों। जायखिजाया आं एसे फोथायनानै लाबाय आरोना। जायखिजाया आंनि बे चेनेलाव सोर मोदाय फोथायो आरो सोर मोदाय फोथाया कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लोगोफोर। मोदायखौ मानो फोथायो आरो मोदायखौ मानो फोथाया? मोदायखौ फोथायाबा मानि थाखाय फोथाया आरो मोदायखौ फोथायोबा मानि थाखाय फोथायो? नाथाय मोदाया दंमारो होननानै मानसिफ्रा बयबो बुङो आरो लोगोसे साइन्टिस्टफोरा बुङो मोदाय गैया, बे गेस होननानै। जुदि बे गेसब्ला बे गेसजों मानो बुलायहैनो लागा? आरो जुदि बे गेसब्ला गेसा मानसिनाव हाबनानै मानो बेबायदि खालामनो लागा? दानि नोंथांमोना क्लिप नुदोंमोन मोनसे बे आब'नियाव मोदाय हाबनायखौ। बे जुदि गेसबा गेसा मानो हाबनानै बेबायदि बखिनो लागा? नोंथांमोना बेनि फिननायखौ आंनो हर, जुदि नोंथांमोना मोदायखौ फोथायाब्ला। स' गाइस, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामदो, आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनाखै डिसलाइक खालामदो लोगोफोर।